आरो जों बेखौनो आसा खालामो इयुनाव जाहाथे BPF-आ सासन भार लाफिननो हायो हाग्रामा महिलारि सारा जाहाथे BTC-खौ मोजाङै जाफुंफिनलांनो हायो बेफोर मिशन आरो फेस्टिभेला फैसा दिहुननानै जानायनि मिशनसो फैसा दिहुननानै जानायनि फेस्टिभेलसो गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै इसोरनियाव आरज गाबबाय आं गोबावथार सम जाबायमोन भिडिअ लाबोयैया मानोना देहाया जोबोद उसुबिदामोन गाज्रि दै मोनलोंफ्रांनानै माने गारामाया ओरैबायदि नस्थ' जादोंमोन जे माने आवाजानो ओंखारामोन जायनि थाखाय आङो भिडिअ बानायनायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन दा आसा खालामो नोंथांमोननि थाखाय आङो सानफ्रामबो भिडिअखौ लाबोबाय थानो हाफिनसिगोन बायदि मोनदों दा नाजानि जेसेबां हायो एसेबां नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअखौ लानानै फैनो सेस्था खालामगोन दा जियानो जाया मानो दिनैनि आयदाफोरा गोबांथार गैया जे UPPL हान्जाखौ थारैनो गोबां रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय बियो फोरमान जादों दा बिनिनो माखासे बिदिन्थि महरै बारग' जिहेतु रौनिया हान्जानि एबा एक्स आर्मि बिथांमोनहाबो दिनैहाय UPPL हान्जानि सरकार सालायनाय एबा BTR गोरोबथाखौ गोजोननाय मोनैनि थाखाय माने आथिखालाव सरकाराव थानाय BJP आरो UPPL बिथांमोनखौ मदद होआलासिनो दिनै BPF हान्जानि फारसेसो बिथांमोना गोसो जानानै BPF हान्जायावसो ज'यै फैनानै जयेन जाफैनायखौ जों नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना इयुनाव जाहाथे हाग्रामा महिलारि बिथांखौनो BTC-नि चिफ खालामफिननो हायो बेखौ माने थैथां जुजिनानैब्लाबो बिथांमोना नाजागोन होननानै फोरमायदों दा बेजों लोगोसेनो आथिखालनि सरकारनि सायाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो दा आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन आरो माबा मोनसे हमनो हायोब्ला जोबथारनायाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हरगोन होननानै आंबो मिजिंथिबाय बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदिनि सालबारि साब डिभिजन एक्स आर्मि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय फैदों आं एक्स आर्मि वेलफेयार एस'सिएशन सालबारि साब डिभिजननि भाइस प्रेसिडेन्ट दा जों बेवहाय जयनिं प्रग्रामाव फैनाय मेन उद्देश्यआ जाबाय जों दिनै नुनो मोनदों 2003आव जेथिया BTR सुक्ति जादोंमोन बे समाव जोङो BTC सुक्ति जादोंमोन बे समाव जोङो हयथ' साकरियावनो दंमोन ओमफ्राय फैनानै नुफैदों भिन्न सिगाङाव फैनाय मानसिफोर जोंहा जों एक्स आर्मिफोर दं आं 2004आव फैदों रिटायार जानानै बिनिफ्राय सानसे सानदों जों खोब BPF दलजोंनो जगाजग दंबाय दंमोन बिनिफ्राय जों मोनसे नुनो मोनदों लासै लासै जितु दाखालि बावै जालांनाय 2022आव जालांनाय जितु BTR सुक्ति बे सुक्तिया जोंनि जितु BTC-नि जितु अधिकार जितु मोनथाय बे लासै लासैनो गोमानो हमजोबदों बिनिखायनो जोंबो सिन्था खालामदों BTC रायजोनि सार्थखौ लानानै जाहाथे बै जितु जोंनि BPF हान्जायानो जि मोजां खामानिखौ मावबोदोंमोन बेखौनो जाफिननांगौ बिनिखायनो जोंबो बैसो थांबाबो जोंथ' 60 बोसोरनि सायाव जाजोब्बाय थेवबो जों दले बले फैजोबदों जोंजों लोगोआव बिधबाफोर फैदों आरो जों बेयाव जों गासै 76 जन 76 जन फैदों बिधबाफोर जों गासैबो आरो जों बेखौनो आसा खालामो इयुनाव जाहाथे BPF-आ सासन भार लाफिननो हायो हाग्रामा महिलारि सारा जाहाथे BTC-खौ मोजाङै जाफुंफिनलांनो हायो बेखौनो जों आसा खालामो जों दिनै बे जयनिंआव फैदों नंगौ रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन परिबर्तन जागोन होननानै हयथ' हाग्रामा सारनिख्रुइ बांसिन मोजां परिबर्तन जागोन होननानै रायजो राजाफ्रा सानदोंमोन नंगौ बेखौबो फोरमान नायबाय नाथाय बे दिनै 3 बोसोरनि गेजेरावनो बिथांमोनखौ रायजोफ्रा लासै लासै नगारनो हमदों आरो बिसोरनि सायाव एखेबारे भरसा गैया जादों आसा गैया जादों मानो होनोबा नोंथांमोना रायजो राजाफ्रा नुनो मोनदों जितु जाहा डिपार्टमेन्ट मोन्दोंमोन BTC-नि कारनै 40टा डिपार्टमेन्ट मोजां बे डिपार्टमेन्टखौ बिसोरो 16टा डिपार्टमेन्ट BTR सुक्ति जानायनि उनाव बे डिसफोराव हरफिनदों बेनिफ्राय जोंहा दा जितु EM हक MCMLA हक बिथांमोना एख' सासननि क्षमतायानो गैया सासे MLA-आ जिमान पावार जानांगौ जा जोंनि EM-आबो एसेबां पावार जानांगौमोन नाथाय बिथांमोना दा जोंनि EM-फोरा एख' पावार मोनाखै एख' मावनो हाया गासैबो बिबानखौ DC-नाव हरदों DC-आलाय मा खामानि मावना होनो जोंनि BTC-आवलाय बैबो DC-आथ' BTC-नि खना खना गिदिङा बिनिखायनो जों आसा खालामो जोंनि कर्मकर्ताफोरा BPF-खौनो लाबोनांगौ आरो हाग्रामा महिलाफोरखौ चिफ खालामफिननांगौ आरो खालामथारगोन
जोंबो नेहे गेहे जुजिगोन आरो हाग्रामा महिलारि सारखौ जों आरो चिफ बानायफिनगोन जोंनि बिटिसिनि बेनोसै थेंक इउ बेनो फेस्टिभेल आरो माबा माबि मिशन लागासिनो दं गासिबो क्लबजों बेफोर मिशन आरो फेस्टिभेला फैसा दिहुननानै जानायनि मिशनसो फैसा दिहुननानै जानायनि फेस्टिभेलसो दिनै 400नि बारा जयनिं जाबाय बेहाय इउपिपिएल आरो बिजेपिनि आरो लोगोसे एक्स सार्भिसमेनफोर जयन जादों आरो इयथ माखासे सेंग्रा सिख्लाफोर भटारफोर जयनिं जादों सरकार थासेयावबो जयनिं जानाय माने इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो रोङाखै जानायाव बेस्थ' फैसाखौ बोरै दिहुननानै जानांगौ बेवहायसो बेस्थ' बे इउपिपिएलआ बे प्रमदआ जायनि थाखाय दिनै रायजोफ्रा जेबो सुबिदा मोनाखै ओंखायनो जोंनि दलाव हाबबाय थादों भारत सरकाराथ' बेनो फेस्टिभेल आरो माबा माबि मिशन लागासिनो दं गासिबो क्लबजों बेफोर मिशन आरो फेस्टिभेला फैसा दिहुननानै जानायनि मिशनसो फैसा दिहुननानै जानायनि फेस्टिभेलसो ইমান ভোটটো আমি ক'ব নোৱাৰোঁ মুঠতে আমি দুটা সমষ্টিত জিকাটো চান্সটো বেছি হৈ আছে আজিৰ দিনত 1 নম্বৰ বুলি মই কৈ আছোঁ দৰং ওদালগুৰি আৰু কোকৰাঝাৰ লোকসভা দুটা লোকসভাটো আমি কোনো দলৰ লগত মিত্ৰতা নকৰি পেলাই আমি ইলেকশ্যন খেলিব এইটো ফাইনেল হোৱা নাই আমি মাৰ্চৰ 2nd উইকত আমি ঘোষণা কৰিম জোৰদাৰ চলাই আছে আমাৰ বিপিএফ দলৰ কৰ্মীসকলে বহুত এক্টিভলি লাগি আছে যেনে তেনে এমপি জিকিব লাগে ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ দলৰ কৰ্মীসকলক মই ধন্যবাদ দিছোঁ বহুত কষ্ট কৰি আছে আমাৰ দলৰ কৰ্মী নেতাসকলে হীৰাচৰণীয়া দেৰহা এইবাৰো দেৰহা नोंथांमोननि थाखाय सोर फेक्टर जोंनि थाखाय बेवहाय क'क्राझारावथ' जोंजों फेक्टर चेलेन्ज खालामनो हानाय पार्टियानो गैया जेन इउपिपिएल थाबाय ओमफ्राय दरं उदालगुरि लकसभायाव तिनिखनिया फाइटिं जागोन बेयो जाहैबाय बिजेपि कंग्रेस आरो बिपिएफ बिनि गेजेराव बिपिएफआ 1 नाम्बाराव दङ दरं उदालगुरि लकसभायाव प्रिटिभिटिभ नारायण मेसखौ उन्दै गथ'फोरनो होदों होननानै फोरमायदों उन्दै नङालै बेखौ उन्दै होना भट होबोबाय बे 35 बोसोरनि सेंग्रा बियो उन्दै नङा এইটো ৰাইজে ক'ব মই ক'লে কেনেকৈ বিশ্বাস কৰিব হীৰাহৰণীয়াক কোনে বিচাৰে ৰাইজে বিচাৰিব না নাই সেইটো ৰাইজে ক'ব মই কোৱাতকৈ ৰাইজে কোৱাটো বেছি ভাল আমাৰ পাৰ্টি জয়লাভ কৰাটো নিশ্চিত দেই थारैनो बे भिडिअखौ नायनानै जों गोबां खोथाखौ हमनो हाबाय जे आथिखालाव इउपिपिएल हान्जानि सायाव गोबांथार रायजो राजाजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरियानो जा माने आरो हारि माहारिनि गुबुन गुबुन रायजो राजा बिथांमोनानो जा माने आथिखालाव जायफोर बिथांमोना सरकाराव दं बिथांमोननि सायाव मोनसेबो माने मिजिं आसा खालामनो हायाखिसै दा बे फोरमान जादों दा दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै उननि भिडिअ फिन लोगो मोनबावगोन आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों